हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांदो। बे भिडिअआनो जादों जोंनि बर' सावथुन मुलुगनि मोनसे समाव जोबोर मुंदांखा जाबोनो हानाय बिथां नीता बसुमतारीनि सोमोन्दै। बिथां नीता बसुमतारीया मोनसे समाव जोंनि बर' सावथुन मुलुगाव बड' एलबाम भिडिअ आरो सावथुनफोराव फाव खालामनानै जोबोर मुंदांखा जाबोदोंमोन आरो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे दावगाहोनायाव बिहोमा होबोदोंमोन। नोंथांमोनहा गोबाङानो आंनियाव बिथां नीता बसुमतारीनि सोमोन्दैबो आपडेट भिडिअ लाबोनो खावलायबाय थादोंमोन, नाथाय आं नोंथांमोननियाव गिबियावनो निमाहा बिग्रोनो सानबाय, मानोना आं बिथां नीता बसुमतारीनि आबुं डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो हानाय नंला। मानोना आं बिथाङा आथिखालाव बहा थायो, मा खालामो आरो बर' सावथुन मुलुगाव मानो गोदान सावथुनफोराव फाव खालामलिया, बेफोरनि सोमोन्दै आबुङै मिथिनो मोननाय जायाखै आरो बिथांखौ ससियेल मिडियाफोरावबो नुनो मोननाय जायाखै। बेनि थाखायनो नोंथांमोनहा सोरबाफोर बिथांनि सोमोन्दै मिथिगौब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय, जाहाथे जों बयबो बिथांनि फेन्सफोरा बिथांनि सोमोन्दै मिथिनो मोनो। थारैनो बिथांनि मोसानाय आरो सावथुनफोराव फाव खालामनायखौ जों बयबो मोजां मोनो आरो बिथांखौ जों गोदान सावथुनफोराव फाव खालामनायखौ नायनो थाखाय बयबो हांखुर जानानै दङ। दानिया फैदो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव फाव खालामलांनाय मोननैसो मुंदांखा बर' सावथुन आरो भिडिअ एलबामफोरनि सोमोन्दै मिथिनानै लादोनि। आंनि मिथिनायाव आरो आंनि नुनायाव बिथांनि फाव खालामजेननाय गिबि सावथुननि मुङानो जादों सना बियो मा सिमा आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन प्रसेनजित ब्रह्म बिथाङा आरो डिरेक्सन खालामदोंमोन मदाराम ब्रह्म बिथाङा। आरो बिनि उनाव बिथांनि फाव खालामनाय थरथिंसे मोदै सावथुना ओंखारो आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फाव खालामदोंमोन हादरसा, सन्जीब आरो अनजिमा बिथांमोनहा। डिरेक्सन खालामदोंमोन मदाराम ब्रह्म बिथाङा। आरो बिनि उनाव बिथांनि फाव खालामनाय सिमांनि मिजिं सावथुना फैलाव बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव ओंखारदोंमोन आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन अम प्रकाश खेरखातारि आरो रुंसारि दिलीप बसुमतारी बिथांमोनहा। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा 2015 मायथाइयाव मन्जु बरा बिथांनि डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय दाउ हुदुनि मेथाइ सावथुनावबो फाव खालामदोंमोन, नाथाय आं बे सावथुनखौ नुनो मोननाय जायाखै। नोंथांमोनहा सोरबाफोर बे सावथुनखौ नायखांबायब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। सिगाङाव मख'बोनाय बिथांनि फाव खालामनाय सावथुनफोरनि अनगायैबो बिथाङा आरो बबेबा सावथुनफोराव फाव खालामदोंब्ला नोंथांमोनहा आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। बिथाङा सावथुनफोराव फाव खालामनायनि अनगायैबो गोबांथार बर' भिडिअ एलबामफोरावबो मोसाबोदोंमोन एबा फाव खालामबोदोंमोन। बिथांनि फाव खालामनाय एबा मोसानाय मोननैसो मुंदांखा मिउजिक भिडिअफोरा जादों फारियै नोंनि महरानो आंनि हायनामुलि, दुफांनि सोमखोर अखोराङाव, जारौ फुंनि समाव आरो गोबांथार बर' भिडिअ एलबामफोरावनो बिथाङा मोसाबोदोंमोन एबा फाव खालामबोदोंमोन। नोंथांमोनहा बिथांनि फाव खालामनाय बबे मोनसे सावथुन आरो बबे मोनसे भिडिअ एलबामखौ बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनो आरो दासिमबो इउटिउबाव नायबाय थायो, बेखौ आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। बिथांनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा डिस्क्रिप्शनाव आंनि इन्स्टाग्राम आरो फेसबुक आइडिनि लिंकखौ मोननो हागोन। नोंथांमोनहा आंनो माबाफोर आपडेट फोरमायहरनो एबा सोंहरनो गोनां दङब्ला फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों फल' खालामनानै सोंहरनो एबा फोरमायहरनो हागोन। लोगोसे नोंथांमोनहा आंनि बे चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आङो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।